ओरैबायदि गोजोननाय मोन्दों पुरुना लोगोफोरखौ लोगो मोनदोंना गोजोननाय मोन्दों। दा बै समाव नोंथांमोननि बेसेबां मायथाइयाव माने बेनिफ्राय मेट्रिक पास खालामदों? आं 73 77आव पास खालामनायनि उनाव बे फरायसालिया माबायदिमोन आरो दानि थासारिया माबायदि? 73 आव दंमोन पास जानाया 73 आव थासारि होनब्ला बेखौथ' बुंनांगोन बे दानि थासारि गोदोनि थासारि बहुद तफात आरो मोनफ्रोमबो फरायसालियावनो बे तफातखौ जों नुनो मोनदों फारागथिखौ। सिगांनि जायफोर फोरोंगिरिमोन जे बै समाव जों लोगो मोनो फोरोंगिरि बै समाव बे स्कुलनि जिथु अनुशासन प्रशासन अत्यन्त स्ट्रिक्टमोन गोरामोन आरो बिदिहाय जोङो दा जिखिनि फरायनाय समाव जोंनि सायाव जेरैबायदि नोजोर होयोमोन बे नोजोर होनाया दाबो गोसोआव दं। बेखौ जों बुंनांगोन गाहाय फोरोंगिरि फेदेरिक पि दत्त बिथांमोना जाबायदि बै समाव दैदेनबोबाय बे दैदेननाया दायो अबयसे नैबे गभर्नमेन्टनिफ्राय खायफा इन्सट्राकसन फैदों खायफा बिथोन फैदों बे बिथोन फैनायनि थाखाय गोबाङानो सोलायबाय। बेनि गेजेराव जों बुङोब्ला 80सोनिफ्राय मथा मथि जों 30 बोसोरसो 35 बोसोरसो जोङो स्कुलफोरनि जिथु परिबेस बे परिसरा खोब गाज्रि जाबाय आरो गाज्रि जानायनि आन्दोआव कारनाथ' बहुद दं अब्लाबो मोनसे कारनखौ जों बुंनांगोन जे बै समाव जोंहा आन्दलनबो जादोंमोन आरो आन्दलननि गेजेराव गोबां फरायसाफ्रा स्कुलाव रेगुलार नङामोन बेनिफ्राय फोरोंगिरिफ्राबो रेगुलार खायफा जानो हायाखैमोन। बेनि अनगायैबो जों नैबेखौबो जों बुंनांगोन बै समाव गभर्नमेन्टनि जिथु एसेबां बिहेपि एस आइफोरनि दायित्वआ स्कुल नायदिंनाय मानाय बे दायित्व दंमोन। बे दायित्वफोरखौ बिथांमोना हयथ' मोजां रोखोमै फालियासै खोमा जायनि थाखाय बै समाव स्कुलफोरनि बिहेखै गामि ओनसोलाव एसे गाज्रि जालांदों आरो दिनै बिनि फिथाइ हिसाबै जों नुनो मोन्दों जोंनि बिमा रावनि स्कुलफोरा फरायसालिफ्रा जोबलांनो हमदों आरो दुखुनांथावा बेनो बर' बिजोङा बांसिन बेयाव माने खहा जादों। असमिया मिडियामाबो जादों अब्लाबो जों बर' मिडियामखौ बांसिन नुनो मोन्दों। गोबां स्कुल थैलांबाय गोबां गामियाव फरायसाफोर गैलिया गुबुन मिडियामाव हरदों आरो हरनायनि कारना बेनो रिजाल्टआ बै समाव गाज्रि जादों। रिजाल्ट गाज्रि जानायखौथ' बिमा बिफाया लुगैया गावनि गथ'खौ गाज्रि जानायखौ लुगैया माने मोजां जानो साननानै गुबुन मिडियामाव गुबुन बिजोङाव हरबाय ओंखायनो बिमा बिफाखौबो दाय होनो हाया आरो बिनिफ्राय गथ'फोरखौबो दाय होनो हाया। जोंहा मोनसे समाजनि मोनसे बिबानमोन गावबा गाव मातृभाषानि बिमानि रावनि बेफोर फरायसालि दं बे फरायसालिफोरखौ जों मोजां रोखोमै दैदेनलांनाय फोरोंनाय बे दायित्वआ दंमोन आरो दायित्वखौ जों फोरोंगिरि हिसाबै हयथ' गोबाङानो फालिनो हायासै। बिनि गेजेराव गोबां दङ जायफोर मोजां फोरोंगिरि दङ बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। अब्लाबो जोंनि गेजेराव बांसिनानो स्कुलाव थांनायाव नियमिया नङामोन इरेगुलारमोन समखौ लाखियामोन। सोरबा जों 10टा 11टायाव थांनाय नुनो मोन्दों जेरावनोखि दायो जिबायदि मोनसे इन्सट्राकसन गभर्नमेन्टआ होबाय आरो बिनि गेजेरजों दायो जों नुनो मोन्दों फोरोंगिरिफ्राबो रेगुलार गथ'फ्राबो रेगुलार बेनि बादैबो हा सुबिदा जेफोर होदों बे सुबिदाफोरखौ लानानै फरायसाफ्रा जथेस्थ' आवगायबोदों। आथिखालाव जों नुबाय दानि फरायसाफ्रा खिन्थु फोरोंगिरि बा गेदेमा सुबुंफोरखौ एसे मान होनो एसे खम नुनाय बायदि नुदों नोंथाङा माबायदि नुदों? बेथ' परिबेसनि बाथ्रा आसलथे बिसोरनि गोसोनि बे बुजियाखै बिसोरो मान होनो लुबैयाखै बे नङा जोङो सिनायथिलायनो माने सिनाय मोनलायनाया न' खाथिनि सासे बैसो गोनां मानसिखौ बे मानसिया मा मावदों बे मानसिया मा मावबोदोंमोन बेफोर इनफरमेसनफोरा बे गथ'फोरनो थाया आरो इनफरमेसनफोरा गथ'फोरनो थायैनि एक नम्बर कारना बिमा बिफायाबो दाय दङ। बिमा बिफाया बिसोरनो बे गथ'फोरनो बेफोर बाथ्राफोरखौ रायलाया आरो गथ'फोराबो बिमा बिफाजों थानानै दानिया
जयै रायलायनायखौ जों नुनो मोनलिया बे बिराद गिदिर मोनसे गेप कमिउनिकेसन गेप आरो बेनिफ्राय गामि ओनसोलाव बा जोङो जिखुनु सामाजिक बेबस्थायाव बेफोरनि प्रति जोङो गुरुत्व होआखै इनफरमेसन गैयैनि थाखाय दानि गथ'फ्रा गावनि गामिनि गेदेर गोलावखौबो सिनायला आरो ओनसोलनि गेदेर गोलावखौबो सिनायला माने बिसोरनि खाथियाव नैबे खबर बा रादाब बा इनफरमेसन थांनो हायाखै दा बेखौ थाङिया आंथ' दाय होगोन परिबेस हमना ला गामियाव सोरबा सासे मोजां मोनसे खामानि मावबाय बेखौ जोङो गामियावनो जों बेखौ देखायग्रोनांगोन जे नैबे मानसिया नैबे सुबुङा बेबायदि खामानि मावदों नैबे गथ'आ नैबे फरायसाया देग्लाय रिजाल्टखौ खोब मोजां खालामदों बेफोर बाथ्राफोरखौ जों गथ'फोरनो एज ए माने राजुवाबाबो बिसोरनो मिथिहोनो हानाय बेबस्था बेफोरखौ खालामनांगोन आरो बेखौ खालामनायनि थाखाय जोंहा गथ'फोरखौ लोगो मोननायनि एक नम्बर जायगाया जाबाय स्कुलाव साबेसे फोरोंगिरिया नैबे इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै गथ'फोरनो होनो हादों आंथ' मोनसे सन्देह आरो बिनि बादैबो फोरोंगिरिफोरनि बादैबो गामि ओनसोलाव थानाय जायफोर बा राजुवा खामानि मावनाय जायफोर दैदेनगिरि बिसोरनि खाथियाव बेसेबां इनफरमेसन दङ ओनसोलनि सोरबा सुबुङा सोरबा सात्र'आ सोरबा फरायसाया माबायदि रिजाल्ट खालामदों माबायदि खामानि मावदों माबायदि एचिभमेन्ट जाखादों नैबे खालामफोरनि इनफरमेसनफोरा बहुतआनो गैया थाया आरो बेफोरखौ रायलायनाय जाया जेब्ला जों बेफोरखौ बिसोरजों जों शेयार खालामा अब्ला बिसोरो बिनिफ्राय गोजानाव थानो दिनैनि हाबाफारिया नोंथांमोननिबा माने खोब गोजोनै जोबगोन गोजोन बिराद गोजोनै माने बहुत पुरुना लोगोफोरखौ दिनै लोगो मोनबाय आरो बिसोरजों जों सावरायलायबाय आरो बेवहाय जायफोर दङ एकदम माने प्रथम मेट्रिक फार्स्ट डिभिजन पास जानाय बे स्कुलनिफ्राय बिदि सासे गथ' दङ सासे सुबुं दङ आरो देबेन्द्रनाथ बर' सानैल' मेट्रिक फार्स्ट डिभिजन पास जानायमोन सासे फैयाखै प्रदिप कुमार ओजा आरो प्रदिप कुमार ओजाया GMCH आरो ओमफ्राय बाबादा मेडिकेल कलेजनि सुपारिनटेन्डेन्ट रिटायार्ड जाबाय बेनिफ्राय देबेन्द्रनाथ बर' सासे अफिसारमोन बिदिनो गोबां दङ जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङाबो फार्स्ट डिभिजन उनाव आरो गेजेराव मथा मथि जोंनि जितु बे ओनसोलाव स्कुल गायसननाय समाव रायजो राजाफ्रा जिखिनि मदद होबाय सिगाङाव आरो बेनिफ्राय बिहेखे जों मख'नांगोन मंगलदै बेप्टिस्ट ख्रिस्टियान सभाया मिसनारिफोरनि मा होनगोन हेफाजाबजों बे स्कुलखौ गायसनदों 1931 बिनि सिगां बरिगाव गायसनदोंमोन 1925 बेखौ जाय ओजों उसुबिदा मोननायखाय बेवहाय गायसनफैदों आरो बेयाव गायसनफैनाय लोगो लोगो बे ओनसोलनि जिथु थासारि बिराद मोजां जादोंमोन आरो बेवहाय एनेक अरुणाचलनिबो फरायनो फैयोमोन एकदम गहपुर नागालेण्ड माने बेबायदि गथ'फोरजों आरो बे ओनसोलनि गासैबो उदालगुरि ओनसोलनि एकदम बादागाव नावहेरुवा बेबायदि गोजान गोजान जायगानिफ्राय फरायफैयोमोन हस्टेलाव थानानै ओंखायनो बे स्कुलनि जिथु बै समनि जिथु मा होनो मुल्यबोध आरो बै समनि जिथु मा होनगोन स्कुलनि स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डआ बहुत गोजौमोन आरो बेनिखायनो बे ओनसोलनिफ्राय मोजां मोजां गथ'फोर ओंखारलांबाय गावनि मिडियामजों गावनि बिमानि रावजों असमिया मिडियाम बे समाव बिनि उनाव बर' मिडियाम जादों आरो बेबायदिनो दिनै बिथांमोना गुबुन गुबुन खेथ्रआव खामानि मावनानै दिनै बेवहाय रिटायार जानानै बेवहाय दिनै नुजाफैदों गोजोननाय मोनदों बिथांखौ लोगो मोनो हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलनि जों गिबियावहा बेयाव फरायदोंमोनखाय दिनै जोङो गासैबो बे फरायसालिनिफ्राय फरायना थांनाय गासै फरायसा फरायसुलिफ्रा लोगोसे बेयाव खौसे जानानै बे कनभेन्सन खुंनायावहा जोबोद गोजोननाय मोन्दों दा 52 बोसोरनि उनाव दिनै बेयाव आं नुजाथिफैनो हादों आरो 1967निफ्राय 1972 हालागै आं बेयाव दङमोन बेनिफ्राय दिनै 52 बोसोरनि उनाव आरोबाव बे फरायसालियाव फैनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा बबेयाव मा खालामो आं दायो उदालगुरि जौसिन फरायसालिनिफ्राय भाइस प्रिन्सिपाल हिसाबै आजिरा मोनबाय आं दा न'आवनो दङ आरो आङो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि आफादगिरि आरो नर्थ बेंगल बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसननि आफादगिरि जादोंमोन आरो दायो बर्थमान
ख्रिस्टियान क'अर्डिनेसन कमिटि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि। नोंथांनि मोनदांथियाव हरसे गोजौ फरायसालिया माबायदि सिगांनि आरो दानि थासारि? सिगांनि थासारि दानि थासारि गुबुन जाखागोनानोसै। सिगांनि थासारिफ्रा एसे आलादामोन आरो दानि बे गोदान टेक्न'लजिनि समावहा गोदान टेक्न'लजिनि आइजेंफोर ओंखारबाय। बेनिखायनो बेफोर थासारिया एसे गुबुन जाथारो आरो। जोंनि दिनावहा ओरैबायदिमोन फोरोंगिरिया जि बाथ्राखौ बुंगोन जोङो बेखौ गनायथि होयोमोन आरो जोङो फोरोंगिरिफोरखौ जोंनि सोरजिगिरि बायदि जों सानना लायोमोन आरो। नाथाय दायो बेफोरो गैलिया। बेनोसै आरो फारागा। बेनिफ्राय जिहेतु नोंथाङा 1974 समाव माने रावनि आन्दलन जाबाय दा बै समाव माबायदि? बुंफिनलाय। 1974 जिहेतु माने भाषा आन्दलन जाबाय बे समाव माबायदि? बे समाव आङो मंगलदै कलेजाव दंमोन आरो मंगलदै कलेजाव थानाय समावहा जों थोंजोङै बेयाव फैयाखै नाथाय जायफोर जोबथेसालियाव दिनै जाबाय बिथांमोननि जोङो जानाय लोंनाय बेबायदि जगार खालामनानै जों होयोमोन आरो जेलावहा जोबना दोनजानाय बे रावनि जि आन्दलन जादोंमोन बिथांमोननि जोङो जानाय लोंनाय जगार खालामोमोन आरो। दिनैनि हाबाफारिया नोंथांनि बायदिबा खोब मोजाङै जादों? जोबोद मोजां जादों। मानो होनबा बे फरायसालियाव आं फरायनानै आं थांना थानायनि गोबां खाबुफोरखौ मोनबाय आरो बे फरायसालियाव थानाय समावनो आङो दिल्लीयाव सुब्रत काप फुटबल गेलेनो थांदोंमोन आरो आसामनि आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायावहा बिदि फुटबल गेलेबाय, भलिबल गेलेबाय, एथलेटिक्स गेलेबाय आरो गुवाहाटि इउनिभारसिटियावबो गेलेबाय आङो आरो थांनानै उनावहा नेसनेल काबाडि रेफ्रि आरो आसाम फुटबल एस'सियेसननि फुटबल रेफ्रि बेफोरखौबो लाजोब्बाय आङो। दा गासैनिफ्रायबो आं आजिरा लाना थाबाय। नमस्कार, गोजोन्थों बयखौबो। आंनि नामा निजरा भुइया। आंनि जन्मस्थाना बेनो देउलगुरि गामियाव आंनि न'मोन। बे हरिसिङावनो आं देरदों, बे स्कुलावनो आं फरायबाय देरनायहालागै। ओमफ्राय आंनि आइयाबो बेयावनो टिचार मावोमोन। आंनि आफा रेभारेन्ड देबेन भुइया बिथाङाबो बेयाव हेडमास्टारमोन। 53निफ्राय 58सिम 5 बोसोर बिथाङा मावोमोन बाव। आं बावनो फरायबाय, बावनो देरबाय। प्राइमारि स्कुलावनो बावनो 76आव आं मेट्रिक पास खालायबाय। मेट्रिक पास खालायनायनि उनाव बाहेरायावथ' ओंखारलांनो गोनां कलेजफोराव थांबाय, दरं कलेजनिफ्राय डिग्रि लाबाय, ओमफ्राय मास्टार्स लाबाय आं गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय। ओमफ्राय आङो सेन्ट्रेल सिल्क बोर्ड मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइलनि जबाव हाबबाय। हाबनानै बेयावनो आं दा जइन्ट डिरेक्टर बा साइन्टिस्ट हिसाबै आं रिटायार खालायबाय। 1900नि 31 डिसेम्बराव आं रिटायार खालायबाय। ओमफ्राय दिनै आं फैनानै गोसोखौ एसेबां मोजां मोनदों। 48 बोसोरनि सिगाङाव आं मेट्रिक होदों बे स्कुलनिफ्राय। ओमफ्राय दिनै फैनानै बहुद परिबर्तन चेन्ज नुदों। नाथाय चेन्जआथ' जाखागोन, बेखौ जों मानिना लानांगोन आरो। नाथाय माने थेवबो माने बिथांमोना जे एलुमनि एस'सियेसना बेबायदि फर्म खालामनानै मोनसे जे बेबायदि स्टेप लादों, मोनसे मिटिं, प्रथम मिटिं दिनै माबा ओमफ्राय ट्रास्ट मोनसे खेवनानै मोनसे डिसिसन लादों। बे ट्रास्टनि थाखाय जों बयबो दङ आरो देनांफोर आपकामिं जेनेरेसन थाखाय बा जिथु माने लेस प्रिभिलेज स्टुडेन्टफोरनि थाखाय जों जि हायो मावनो जों दङ। अरायबो जोंनि हेफाजाबखौ मोनगोन, जों सहाय खालामगोन। फरायसाफोरखौ लोगो मोननानै बै समनि सिख्ला बैसोखौ गोसोखांदोंथ'। दा बयबो बुंदों सिख्लायाव नों बिराद मोजां मोन, दाना बेलेग जाबाय। आं बेसेबां बोसोरनि उनाव लोगो मोनलायदों, थेवबो जों बेखौ सिनाय मोनलायदों, रायज्लायदों। गोसोखौ आं बुंनो हाला। आं दिनै फुङावनो गुवाहाटिनिफ्राय फैदों बयखौबो लोगो मोनगोन होननानै आरो बयखौबो नुनानै बिथांमोनखौ नोंथांमोनखौबो लोगो मोननानै जिबायदि एरेन्जमेन्ट सोलिदों बिराद गोसोआ बहुत खुसि जादों आरो बिदिनो आवगायलांबाय थाथों। हरिसिङा स्कुला अरायबो आवगायलांबाय थाथों आरो सिगांनिख्रुइबो मोजां जालांथों। जों उन्दैयाव जिबायदि बिदिखौ बहुद प्रग्रेस जालांथों बेखौनो आं